आखला मिथिबाय ना गाज्रि मोनबाय? ओमफ्राय हिनजावफोरनावबो मोनसे गाज्रि आखल दङ, आं बेखौबो खोन्थानोसै, मिथिबाय? बिसि फिसायबो एसे एनै नांलायनाय जायोना, बेबा मा जागोन? हरनि 1था, ओइदिनखालि हरनि 1था, दाउआबो उन्दुयो, जिब जुनाराबो उन्दुयो, मानसियाबो उन्दुयो बे समाव, मिथिबाय? मा मा नांलायखो? बे फालेंआबो आं लाबोफानायसो जाहैबाय आरोखि। फालें होनबा बुजियोना? जेराव उन्दुयो फालें, सखि। सखि होनबा बुजिया? फालें होनबा माने फालेंआबो हिनजावना आथिमंगलाव बिमा बिफाया हरफानाय आरोखि। आथिमंगल, अष्टमंगलाव, आठमंगलाव बिहावा जा मोजां माबानि सिगुन दंफांनि बानायना हरदों आरोखि। जोंबाय हिनजावा हौवाखौ, बे फालें सखियाबो आं लाबोफानायसो, नोंनाव जेबो गैया, लोखि साना हिनजाव जाहैबाय। बे 1था हराव बिदि बुंजायो। बेस्रा लाजिनानै दाबा मोखां बारान्दायाव बस्था बनानै उन्दुदों दे। है, बिदि बुंनाङा हर गेजेराव हिनजावफ्रा फालिया। लाजिबायना बियो बेस्रा, आं मा, आं जुनार ना मानसि सानलायलांबाय बियो बेस्रा। गावनि बिमा बिफा फालें लाबोनायखौबो हरनि 1थायाव बुङोब्ला, बे फालें लाबोफानायसो, थारमाने नों बेयाव उन्दुनो मोना होननाय जाबायना। इनडाइरेक्टलि लाजिनानै बस्थायाव उन्दुबाय आरोखि।